लोगोफोर दिनैहाय पिकनिक जानो फैदों जोङो फार्स्ट व्लग आंनि जि नार्जारि चेनेल इउटुब चेनेल नोंथांमोना सापर्ट खालामबानो जाबाय कुनुदिन ब्लग खालामफेराखै आं दा दिनैहाय प्रथम ब्लग खालामदों आसा खालामो नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामगोन सोलोंदों जों ट्रेनिं हो लोगोफोर नायलांदो नै पिकनिक जानो फैदों नायदो नै जोंनि गारि बियो फैबाय जोंनि गारि बायनो दिनै मानसियानो गैया दाबो फुंनि टाइम ना आरो नोंथांमोननो आं खोन्थालांगोन जों दा रसिकबिलाव फैदों रसिकबिल जु मिनि जु होनो बेयो जाहैबाय बक्सियार डिस्ट्रिक्ट कुचबिहार डिस्ट्रिक्टआव गोलैयो बक्सियार थाना मिनि जुआव मा दं नोंथांमोना खोन्थालांगोन नोंथांमोना नायलांबानो जाबाय लोगोफोर बसामारि नै ब्रिज बानायदों नै बिलाव बरिया एकदम बिराद मोजां बानायदों आरो नोंथांमोना खोन्थालांगासिनो दं आरो मा एकदम जिब जन्तु बायदिसिना दङ टाइगारनो क्रकडाइल बायदिसिना दङ बेखौ आं नोंथांमोननो दिन्थिलांजोबगोन नायनो बिल ब्रिज बानायदों बसामारि रसिकबिल नैबे जाहैबाय मिनि जुनि मेन गेट जाबाय पार्कआव हाबनायनि मेन गेट बेनो बेजोंनो हाबलांगोन नोंथांमोननो दिन्थिलांगोन आङो मा दं लोगोफोर नै नायदो बेथ' दाउखौ नुखाबाय नोंथांमोना आरो नायबावदो नै मा होनो क्रकडाइल आरो बिनिफ्राय आरो दिन्थिलांबावगोन आं नोंसोरखौ क्रकडाइला नायदो नै गोलेर साइडआव उन्दुजोबदों गासिबो दै सेराव नै सान्दुं एसे खम ना दैयाव थायाखै बे जाबाय उन्दैफोरनि गेलेग्रा उन्दैफोरनि जुनै बानायनाय जादों बेखौ गेलेनो एबार नोंसोर नै हावड़ा ब्रिज निसोना हावड़ा ब्रिज बे जाबाय नै सेल्फि पइन्ट आरो मोजां जायगा दंबावो सेल्फि पइन्ट फट' सोनो थाखाय नोंथांमोना नायलांबानो जाबाय बे जाबाय रसिकबिलनि भिउ पइन्ट একদম কিনার থেকে এরকম সুন্দর এরকম থাম ভিডিওটা गासिबो सेल्फि पइन्ट बानायजोबदों बाहाय सेल्फि पइन्ट गोजा बियो नोंथांमोना फैनो हागोन साफ्रोमबो एकदम सेल्फि पइन्ट बियो रसिकबिलनि मिनि जु होनो बेखौ दोस्तों हावड़ा ब्रिज कैमरामैन भालो करे देखा दिबि कैमरामैना नै नन्द साव बिथाङा जारागुरिनिखा बिलটা দেখা যাও।
बे जाबाय जोंथ' कलकातायाव थांनो हाया जाहैबाय थांनाय जायाखै माने नैबे रसिबिलनि मिनि जु हावड़ा ब्रिज बेनो हावड़ा ब्रिज जोंनि थाखाय नोंथांमोना बेरायनो फैनो हागोन साफ्रोमबो फेमिलि लाना फैनो हागोन नोंथांमोना फेमिलि हावड़ानि हेंगिं ब्रिज बै फेमिलि लाना फै नोंथांमोनाबो उन्दैफोरनि गेलेग्रा किजुर ट्रेन इटाको बे जाबाय ब्रिटिश आमुलि ट्रेन मिथिबाय 2025 बेथ' दानि गोदान बोसोरनि बे जाबाय ब्रिटिश आमुलनि बाबुमोन मारै मोनदों गिदिंना नोंसोरो मोजां मोनदोंना आदसा दे नोंथांमोनाबो फेमिलि लानानै फैनो हागोन साफ्रोमबो नै खुदियाफ्रा गेलेदों बाहाय दे बाबुमोन गेले दे इन्जय खालाम दे औ Bakto beko. Kok bisa? Ini जाबाय लख्रा थाग्रा लख्रा टाइगार बियो टाइगार थायो बाहाय सिताबाग लिरनाय दं सिताबाग बेबो गोजानावसो थाहैबाय उननिफ्रायसो नै न' सिङावसो उन्दुना दंजोबो गासिबो बिनिफ्रायथ' बोनोनो हाया नै जुम खालामबाबो नेट दंजोबो ना नै मै मासे फैदों नै नेट खाथियाव फैदों होमबाबो एसे नुयो आरोखि जुम खालामबाबो बोनो हाया गासिबो ओरै थाजोब्बाय मैया सायख्लुमाव जोब्बाय होमबा बिदिब्ला लोगोफोर फिनिशिं गिदिंजोब्बाय नोंथांमोनाबो नुनो मोनबाय होमबाबो मा होनो टाइगारखौथ' नुनो मोनाखै टाइगारा सिङावनो दंमोन न' सिङावनो मोजाङै केमेरामेन एकदम मिथिबाय नोंथांमोना आंजों साखाथियाव थाबानो जाबाय बिदिब्लासिम दिनैनि जुनै एसेयावनो जोब्बाय